लाइभआव फैलायबाय मोनाबिलिनि दाख्लैयो मैयानि लाइभखौ आङो दोननानै डिलिट खालामनाय जादों। बेवहाय सासे ब्रादारा आंखौहाय बेंगलराव प्रि ख्रिस्टमास जाहैनो इयाव लिंहरबाय थादोंमोन। बिथांखौ आङो इन्सटाग्रामावहाय नम्बरखौ हरनो थिनदोंमोन, नाथाय हराखै बिथाङा। दा दसे सम आं बे लाइभआव थानानै दोननोसै 5 मिनिटसो लाइभआव थानानै। जाय लिंहरदोंमोन फैदोंब्ला बे लाइभखौ नुदोंब्ला कमेन्ट हरलाय दानो। जाय प्रि ख्रिस्टमासाव थांनो लेंदोंमोन, आं बिथांनि नाम्बारखौ बिदोंमोन, बिथाङा हरनो रोङाखै दाबो नाम्बारखौ। इन्सटाग्राम आइडियाव हरनो थिनदोंमोन आङो। बाथ्रा नुदों गुमै। सानखां खामानिया रायलायदरा है। फिलिप इस्लारि गोजोन्थों नोंनिसिम सालथे। मारै सालथे जायो आंखौलाय हमनो हालालां। टेलिजन निउस आपडेट माथो ब्र' हाउ आर इउ? हाय आदा बोरै खबरफ्रा गाज्रिलै आंने खामानियाव थांनो मोनासै दिनै। भेक्सिन आइडि कार्ड होनो हायैनि। बिरबल दैमारि माथो दायनासोर ना मा जाखो? जाय लिंहरदोंमोन हरफिनलाय आंनो कमेन्ट हरलाय, लाइभआव फैदोंना फैयाखैरा बेलाय मा नाममोनथाय बावलायलांबाय आं। प्रि ख्रिस्टमासाव लिंहरग्राया एमबि रक चेनेल। हाय आदा मा खालामदोंलै? ओंखाम जाबाय ना? ओंखाम मोनजाथ'वाखै। दिपावरा हाय आदा माब्रै दङ? खबरा गाज्रि। हाउ आर इउ? मा ओंख्रि दिनै आदा? ओंखाम जायाखै आं दासिमबो। बरिया नुदों लाइभ फैनाया। आङो दिनैनो लास्ट टाइम जागोन लाइभ फैनाया। आं बै नाम्बारखौ मोनफिननो खोमा होननानैसो लाइभआव फैफिनदों। मैयानि लाइभखौ आं दोनाखै नालाय आङो दानदों। मा खालामदोंलै आदा? आं जिरायगासिनो दं रुमावनो। आं इंलिस भाषा रोङालै, इंलिस रोङा। जोंनि इउटुब चेनेल मानो साबस्क्राइब खालामनो आदा? 500 लिरलाबायबाय। हाय आदा माबोरै दं? मोजां मोजां मोजां। धनन्जय नार्जारि फैदोंना फैयाखै जोंहा ब्रादार? मा नाममोनथाय नामखौबो बावबाय आं। सानथाम सानब्रैसो आं फ्रि जाबाय। आं सानथाम सानब्रैसो। बहा दङ आदा? दा दङ रुमाव। काहा पे ब्र'? रुमावनो दङ। गुस्थि रांखां जाजोबबाय। न' माला फैगोन आदा? एप्रिलाव थांगोन। आङो लाइभ होनो हाला। डाटा जोबनोसै आङो नेट होनो हाला, माबा लाइभ होनो हाला आङो। जायखिया बिथाङा जुदि बे लाइभआव फैदों कमेन्ट हरनानै दोन आंनोहाय।
ओमफ्राय आङो कन्टेक्ट खालामगोन ओमफ्राय आरो नोंथाङा आंनि इन्सटाग्राम आइडियाव हरनो हागोन। रेस्ट मोनलायबाय नामा रेस्ट मोनाखै खामानिखौनो मोनखायाखिसै मावनो मोनखायाखिसै आं आदाया चाइनिस आइटेम सब खालामनो रोङो नामा रोङो खियाबो खिया हिन्दीनि लिरनाया जायाखै खियाखौ बिदि लिरना होनाङा वाइजोंसो लिरनोलै खियाखौ वाइजोंसो लिरनो साबजि हे आङो दोनथ'बाय जायखिया प्रि ख्रिस्टमासाव लिंग्रा बिथाङा आंखौ लांफैनो होननानै बुंदोंमोन बिथाङा जायखिया दा लाइभआव दा नुसनबायोब्ला कमेन्ट हर नङाबा आंनि इन्सटाग्राम आइडियाव नाम्बारखौ हरना दोन आं फन खालामगोन कन्टेक्ट खालामगोन आङो दोनथ'बाय दानो गोदान खामानियाव जइन जाबाय नामा जाहांहां 7-8 थारिखनिफ्रायसो गोदान खामानियाव जइन जागोन नाथाय आंनि खामानिया बेंगलराव जानायलाय आं बेंगलरावहाय खामानिखौनो मोननो फैयासै बेंगलर बारसिगोन दा आं बर'निखौ मा बर'निखौ लोंनो ना लोङा आंनो जेबो फाल्थु घन्टा थेबलेबाव